Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि SanaiKhakhlary चेनेलाव बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायनो थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि गेजेराव आं गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थादो जोंनि हाजोनि लामाखौ एसे देखायलांनोसै नोंथांमोना नायदो ओमफ्राय जोंना अखा हाबाथाय लामाया बांद्राय गाज्रि जायो आरोना हाब्रु जाजोबो लामाया खस्थ'द्राय जायो थाबायनो अखा हाबाय दंमोन नालाय दा एसे रानहांबाय सान्दुं दुंनायसो दा थाबायनो मोजां जाबाय आरो बेलथला मोनबाय लोगोफोर ओमफ्राय बेलथलायाव ओंखारनानै आरो थमथमाव गाखोनानै दा जोङो बड'लेण्ड भवनाव थांगोन आरोना लोगोफोर सफैबाय लोगोफोर जोङो ओमफ्राय दा बे सिङाव हाबहैनोसै दुइथाला बिल्डिंआव जाबाय दङ मिटिङा माने ओमफ्राय जोङो दा गाखोबाय दङ सिरियाव सिङाव हाबहैनोसै बेनिफ्राय नोंथांमोननो हायोबा एसेफोर देखायलांनो नाजानोसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोसे जोंनि सासे आलासि एबा सासे गोरों मिटिङा जोबनायनि उनाव बिल्डिं सानिफ्राय गाहायाव फैनानै बयबो लान्च पेकेट जानानै गावबा गाव न'आव थांनो ओंखारजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि भिडिअखौबो बेयावनो फोजोबनाय जाबाय